भिडिअ लाग्रासो गारनांगौखोरा इ भिडिअ नै केमेरा थिखांनाय नुना ल' खालामदो इयाव सेरदो नों नै सिखाव खावनो फैदो जों नारें ना लोगोफोर सिखाव खावनि येस सरनि बोरै सिथाबजोब्बाय ओइ नै लांनि र' येस नारें खावनि थाब्बाय बोरैसो लाबोखालै थाबोखाया नै नारेंआ ओरैबायदि थायदो फिसायावनो हेल' एभ्रिवान नोंथांमोनखानि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो फिन खनसे बरायनाय थालायबाय थ' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय थ' नोंथांमोनाथ' नुखाबाय दङ जों मा हानबाय दङ दायो जों नारें हानबाय दङ आरोना थ' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय दिनै जों नारें खाजि जानायदो थ' नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो आरो भिडिअ'खौ मोजां नुयोबा लाइक साबस्क्राइब शेयार खालामना होदो आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दायो भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों नारेंखौ बोरै खाजि खालामना जागोन थ' दायो भिडिअ'खौ आं स्टार्ट खालामनोसै नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबाय थादो नै जाहैसै दा खाजि लेमनानै बे जाबाय गोखै जुखिया फिलौ सोरनिफ्राय लाना फैनायखो नै ना गोरान एवबायानो नारेंआव लगायना जानाय जागोन खोमा ना जागोन दे गोरान ओमफ्राय एवनानै बाथोन देना नारेंआव होगोन एवज्रावना थाल'आ जाबाय खोमा गासिनो सोर ना गोरानदो नारें जायाखै जाना नायदो जायैफोरा ओरैबायदि टेस्टि जाखायोना मोदोमसि जाबाथाय लुगैबायानो थागोन नारें गैयै खमायमान लुगैगोन मोनबाय नै ना गोराना थुङाखौ सुजोबबायना फिसा फिसा खामदो दे होदो दे नै बाथोना रेडि जाबायानो जोंनिया थांसै एबार न'आवनो देना लाखाबाय आरोना बाहेराव जाहैनोसै ना गोरान बाथोन नै लोगोफोर लेमनोसै नारेंखौ लेम होनोसै नै खाजिया सिर'खाम मिथुखौ गालायदो लोंनायफोरखौ मिथिनाङा ना नै इबो खासे नारें जाग्राया इला आंबो लामारनाय गिलासे लांमारबाय आंबो खिथि जानो गिनानै मिथिखादो दै लोंनाय खिथिनो गाबोन रसमिता नै खासे सिरप लोंबायनो नै सारा नारें लामानो सिरपसो लोंलाय मुसुलफोर थांनाय गैयाखै दिसन होदो दिनैसो दां दहायसो दख'नाफोरखौ आं दख'नाखौथ' नायनानै माबादोंमोन नायदोंमोन अ दख'ना गोदाननि नामा बसुमतारी ओंखारदों ने जोमै ब्रेन्डनि ने आसुकुर बायगोन तु नंखाबाय नामा दलद जाबाय ओंखामबो जायाखै तु आं जायैनो ओइ तु नंखाबाय ओइ ओइ तु नंखाबाय बिगुरखौ इदि सेलायबाय नै बोखानो मोजां जायो खोनादोंना जों मिनिनायखौनो नै एख' खोनायाखै नांगौ नै थांबा बन्द' खालामना दोनथ'लाय होखाबाय सासेया होखाबायनो आं बाथोन गोजान लुगैजोब्बाय
लेमनायखौबो होब्रा नेवमान थिखांदो दोनलाबाय जाबाय सिगां नुदोंना गोखा जायाखै नामा इयो थांसाय अ नै जोंनिया बोखानो बायदि सेलायो मार मोजां जायो आरोना बोखानो इदि सेलायनानै हाल' बा नैफोर माने आलु जोबाय आंखौ नै सेदेरनाय खोमा दहाय खाथियाव जना थादोंना नोङो नोंहा दय बाथोन देनायाव सेदेर गामिनि दाखु इसोरो जाबाय गामिनि जायला दाखु गोजा सयाबिन दाखुलै सयाबिन दाखु गोखै दंबावो जुखिया इखौ मा होनोमोनलाय इखौ मा होनोमोनलाय नारेंखो जुमब्रानोमोन जुमब्राखौ लेंखांबाय ओमफ्राय नै माबा जुखिया आरोना गोखै इखौबो होगोन सोर फैदो सोर मादो नोंबो जागोन हा ओइ ओइ नोंबो जागोन नै बेखौ थाइसे खागोन थाइसे थुफ्लेखागोन आरोना नारेंआव ना ओइ थाइसे सुफ्लेना जागोन इयाव आहा नै बेखौ थुफ्लेगोन आरोना नारेंआव नै थुफ्लेगोन इखो नै बेखौ होसिनो आरोना लगायना जानोसै मोनजाया मोनजाया नै लोगोफोर नारेंआ जाबाय ओइ नों लेमफायलाय नै थाइथामखौ दंगलङायाव जागपाव गोलैबासो बोखारनाय मार उठबाय नै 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 लाजि सुलि केमेरामेन नायनोमोन आरोना ओरैबायदि दय केमेरा थिखांनाय नायनोमोन आरोना मा ल' खालामदो इयाव सेरदो नों होबायानो खाजिया लगायबाय ना गोरान बाथोन संख्रि होबाय बेगर नुबा बोखा बेगरखौ गारनांगोनलै बेगरखौ गार बेगर सेगर जाजो होबायानो मा जानांगौ लोगोफोर नाया जाग्रोनोसै आरोना थानाथारलाङो मोनजानाया टेस्टि संख्रि ना हैला अलप दियारु इसोर मोनजाखाया नालाय होना होदो गोखै सोखै नै गथ'आ मोनजायैनि बुगाना दोङो ना ओइ नोंनियाव थानाङा गोखा जाजोबो आं मिथिखा लेमनि खाथियावसो थाबावलायदियासो प्लेट आंनिया लांजाया लांना जाजाग्रा नङा थिखांफाजोब्रा मानो लांजाया जानो गुफुरबो होलाजोब्बाय बार नारेंखौ गुफुर गोजा गोसोम होलाजोब्बाय इनिखौथ' फागो खालामजोब्बाय फागो खालामजोब्बाय ओइलाय इयाव खानैनि दोनखादो नैयाव अ जायनिया लासिसो गोथाव मोनो हर रोसिफोरा रावबो मोनला दे ओइ जाग्रानिसो गोदोरथार बाय फिसा हरबानो जायोमोन नोंसोर लांनोबा गोदोरखौ लांनांगौ इनालाय आंनि गिसखौ लांजोब्बाय नोंनिया माइ न'आ फिसाखौनो ला जानोबा गोथां होथारा
Hello guys, ये देखो मानसिफोर खिथिना टेंगा टेंगा खा रही है ये देखो खोनसेना खाइलें खुथिं खुथिना दे आन्दाज खाइबा खालामदा मा रुजुनाय आं माबाखौ भिडिअखौ नायाखैयानो बुस्लिंजोबदोंलाय जाय नुगोन नै जाबाय खोबसेयाव नुयो ओइ जिगानिखौसो साफाथारनो जनायखौ नुजानाय जाखासोला ओइ दाउआ लांगोन इनो इमान गोथाव जानांगोन गोथाव जायाखै होनदो इयो बेथ' जादोंना आं माबा नङा गोदैखौ नावमान मिजिरनाय मोनदां नावमान नुदो गालालासै ओइ माबायाव दाबराव हाबनाय मोनबा आंखौ खोन्थिनांगौ र' माबाखौ खोन्थियालाय बेयावबो सेल्फि ओइ मोजां खालामबायलै नो नायखासो जागासिनो मानसिखौ नुना नुवाखै दा बिलाखौ भगबान खाथियावनो होखादोलै नै हाब्रुखौ लोंबाय नंगौना हाब्रुखौ लोंबाय आरो आसोला खालामलायदों मानि इसिमानो लोंनो फैलायबाय टाटा बाय बाय गैला दारि माननांलाजोबबाय कुरियाननि दारिखौ खोलायनानै रोङा नालाय जा गैला जोब्बाय गाइस ओइ खाना जानाय बिथाङा दै लोंबोलायबाय नै मेंजोब्बायनो आङो बानलु खेबजाङाबो नै नै गाइसमोन जादो बुहुद गारग्राया आंल' रावबो दाङा नायग्राया नै बियो